सिबो निनार जगनी जयी स्टेडियम बेहायनो जतन सारे कहा के आगरतला मालिकार हि साइतम फै तिनि जों तिप्रासा जतन बुजिथाय जे सिनि बुबाग्रा सिनि तिप्रासा न फेवनानि बागैछि जातियाव गयतमु तिनि बीजेपी नि कोनो नेता सिकिम ते दल आमरा बांगाली मोनसे आबरो बरनो पर्यन्त जों जाति मोर्चा नेतारो रिप्लाइ रमालिया कांग्रेस नि तिप्रासा नेतारो रिप्लाइ रमालिया तानि के बरनो कंट्रोल खाइनाय खा साकाव तनाय खा चिनि मोखां सलिया र नेर जतन सिगु तिनि चिनि बुबाग्रा नेतृत्व जों पाहार पाहार कामी कामी आमचाय गुरिबै ओ कौनो बार साइतम पुरान के बीजेपी खाइनाय रक सीपीएम खाइनाय रक ते बाकी पार्टी खाइनाय रक चिनि तिप्रासानो फेमलनानि फाइ तिनि दालार निनि रेशन कार्ड ताइ रनायफो निनि रेगा तां रयांनायफो ड्राइभिं लाइसेंस रयांनायफो न दुगान लाइसेंस रयांनायफो अमा हाय होनै बीजेपी ओ जॉइनिंग फैक्ट जॉइनिंग रक खाइरoi दं जों बुसि टाइम मालिक हिके मालिक हिसाबै कक सादानि नांगौ तिनि बरनि जेबो कयेकजन ग्रुप आमरा बांलानि नेतारो पोस्ट अफिस फायै साफायखेबले बर जों महाराजानो रेनदनानि फाय होनै मा गसिखाबले किरायदार होता है हाय होनै मोजां मानि ताव किरायदार र बारातिया र नक बारा रनि हि पोस्ट अफिस मा फायखा फाय प्रमाण फुनुखा जों बारातिया होनै बोसो बकिया तो महाराजा जोंनो सायरदि जोंदनाय हाय होनैसि तितकारि रफनो अमो निजे न प्रमाण दमानिसि निजे साक साक न बर प्रमाण दoi रखा जे बारातिया होनै जत बांगाली माने बांग्लादेश निया जत आमरा बांगालीनि कगनो साजानाय बकरै तिनि जों बुसिथाय जे मालिक के मालिक नो और राजबारी बाय गानाव तंनाय जों और जागा सिंगलों तोरबां पित्रा कामे निनो और राजबारी बाय गानाव तंनाय र जों जतनो शिवानी नावचिनि राजा र और उदयपुर जतनि साय कदे शासन खायथांमाने उदयपुर जों मानसि दंबो दिनै जों और मातंलिया बतु इतिहास ओ इतिहास न जों चिनि जेनारेशन न मैतो खायनि नांगौ सिरनानि नांगौ सालायनानि नांगौ दिनै बुसकांगो बस दुईटा इलेक्शन तंगो बीसी इलेक्शन ते जनरल इलेक्शन एडिसिन निरक जतन साइ माने बीसी इलेक्शन बीजेपी 4.5 বছর रंगै इलेक्शन खाया तिनि दल और पित्रा बाजार चिन गाना सब और जागा पित्रा बाजारो जुदि 1 বছর बरनि ग्राम पंचायत इलेक्शन खाया के तंदि औरनि वाजिरक सिरि तंनाय दे सिरि तंगला तानि के निजेनि सरकार ग्राम सरकार चंगनानि जनगणनि अधिकार तंगो भारतबर्षनि गणतान्त्रिक अधिकार दंङो तिनि भारतबर्षनि फाइनेंस कमिशन गाइडलाइन छनावै रखा जे ग्रामनि प्रतिनिधि संजाक विलेजनि चेयरमैन मेंबर ऑफ रेजुलेशन लकेसि निनि कामिनि दै मानथगया इलेक्ट्रिसिटी मानथगया लामा मानथगया तेबे गोबां मा चिकन फेसिलिटी मानानि बागै आप्रोस ग्रान्ट खायजानाय सैंक्शन खायजानाय तिनि जोंरनि क्वाइमरा बिसिओ तंगो सिनि ना मेंबर तंगो ना चेयरमैन तंगो 4.5 বছর रंगै सिनि कामिओ तुमा डेवलपमेंट नोंसिनाय 4.5 বছর जोंनो अमायके सिखलगै तंखा प्रति বছর যদি 3 কোটি मानानि तंखांके 4.5 বছর बोसो कोटी ओ एडिसिब्लेस नि मायांखा कायसे एडिसिब्लेस हिसाब खायदि 3 কোটি 4 কোটি हायनो फायो যদি इलेक्टेड बॉडी तंखांके और जागा ना बीजेपी सिमी फायदा मानाय ना त्रिपुरा मथा सिमी फायदा नाय ना सीपीएम सिमी फायदा मानाय अमो सरकार ग्रामनि सरकार विलेज कमिटिनि सरकार खांके एलाकानि बरक डेवलपमेंट नाय तिनि जोंनो ओ सुजुग रलिया भारतबर्षनि गणतान्त्रिक पद्धतिनो पर्यन्त बरक मानेलिया जों विलेज कमिटिनि बागै हाइकोर्ट केस खायका हाइकोर्ट केस खायो डिसेम्बर मासनि बिथिङाव इलेक्शन मा खायनाय नै हाइकोर्ट अर्डार खा बनि परे गोबां मा ताल बाहाना खायै राज्य सरकार इलेक्शन खायां थिउखा दिनै महाराजा सुप्रीम कोर्ट निजेनि रां बायते प्रासानि अधिकार न रनानि बागै सुप्रीम कोर्ट केस खायका
सुप्रीम कोर्ट ताबो ऑर्डर रखा 7 तारीख अक्टूबर नि बिसि राज्य सरकार इलेक्शन कमिशन स्टेट नि बर जवाब मारनाय कमानि बागै आसु कुदु बिसि इलेक्शन खाया ओ जवाब मारनाय दिनै जों जनगण बेहायनो गामि आमचानि जनगण बेहायनो बीजेपी फानोंथों सीपीएम फानोंथों कांग्रेस फानोंथों बर'नि गणतांत्रिक अधिकार रया ओ बिसि इलेक्शन बिसिंति जवाब मारनाय राज्यबासी त्रिपुरा सारो जतनो ओ जवाब रवानि बागै तियार दिनै बर' जे शिक्षाथियाव सिरि और जागा फेक जॉइनिंग खायदि त्रिपुरा सारो जे फेम लगनानै नायदि किन्तु ताबंनि त्रिपुरा सारो आसु बेबा कोबिया आसु बोकाया कारण जों जतनो सिला हाताबक शुधु ताबक समयनि अपेक्षा दिनै ओ कामिनि लुकरावनो नंबो आं कयदानि मुसुबो कयेक दिन आगे ओ आमसायावबो बीजेपी ओ जॉइनिं लो रहि ताबक कताल थानाय हाल गुरलाय दं आं बर'नोबो कयदानि मुसुबो लास्ट इयार थानाय बोसोराव डिजास्टार गोबां फेमिलि एफेक्टेड ओंखा जों जतनो नो अरनि डकुमेन्ट थुङै कालेक्शन खायचिनि डीएम एसडीएम बाय कक सालायै कम बेस जतनो माबायखा सबा साम खायदोबा चिनोनि चेयरमैन तंगो ज्योति जमातिया चिनो लैंड अलॉटमेंट चेयरमैन तंगो चिनो ब्लॉक प्रेसिडेंट तंगो आं तंगो जतनो एसडीएम डीएम बाय कक सालायै बर'नि माखा ताबो उ सिलेक्शन ओंजा फाइनल ओंजा रांमावनि लिस्ट तालिका नखाय तंगो आप्रति फाइ नो फाइ साफाय दिनै रां आसो माथाय नौनि बागैनो रां माथाय जदि नों बीजेपी हाया हेंके नो ताइरो नायफो ताइरो नाय सिग्रिनाय नले तानि नों आरो दलले थांफिबा जलेवानि सिनांगो जों ताबक सुजरा त्रिपुरा मथा महाराजानि पार्टी जों त्रिपुरा सानि अधिकारनो तानानि बागै किसफानो कक्सायाको नों सीपीएम फानो खायदि कांग्रेस फानो खायदि बीजेपी फानो खायदि जों मारनानि बागै सि सावो सिनि ओ दाबि त्रिपुरा मथानि बागै दाबिया सिनि ओ दाबि सीपीएम नि बागै दाबिया सिनि ओ दाबि बीजेपी नि बागै दाबिया सिनि ओ दाबि सिनि ओ अधिकार सानमानि के जत त्रिपुरा सानि बागै छि तिनि बन बुसिया रेगा ताइलो नाय हके बन छि कि बीजेपी हानायखो तिनि नो ओ सिचुएशन मा तंमानि सिनि बुबाग्रा जे फफरनो बार सावो तिनि नो ओ सिचुएशन मा तंमानि निनि बोसाराव जाते मा तंया ना तुइ हाय होनो माने सेकां आगतलाव आटक तोनाय सीपीएम नि टॉप लीडर नो फाइल तलाङै मा फनोबो मा परे रयु जे अमो सामो खायने दे खाया होनो जदि बर' एप्रो खायके सिनु मा खायो दिनै जों एडिसी 4 बছর महाराजानि नेतृत्वे चालगलाय माने यागलो जों त्रिपुरा सानि डेभलपमेन्ट सामो खायनायनि बागै कुनो फातार हानि बर' रग बा अन्यान्य पार्टीनि नेतारनि कुनो पारमिशन नांगया दिनै बैसकांगो जदि नेशनल पार्टी रो फाइका हिके आगतलाव तंगै बर' खुमो कंट्रोल खायनाय गोबांमा बीजेपी ओ तंनाय सीपीएम ओ तंनाय बर' और एमडीसी फानो सीपीएम एमडीसी फानो ईएम फानो सीएम फानो बर' नो कंट्रोल खायनाय आगतलानि सिनि हिके कायसा दिनै जों परिष्कार के मा बुझिनाय जे आगतला सिं कंट्रोल खायजानाय जे पार्टी बनि नेता बर' नो जों बड'यै कप्लाय खायनाय जों नायो जों इंडिपेंडेंटली जोंनि एडिसी माने त्रिपुरा सानि बागै त्रिपुरा सानि हामख्राय सामं तांनायनि बागै जों कयसानो सोंया यगनाय जात अमायके जों ताबक तांनाय दङ बसकाङावबो तांनायनाय हानि बाङा अ आमसानि लुकुरावनो सानानि मथोबो जों दालार फेमलावगै सिग्रि जागै न रेगा ताइरोनाय न काइरोनाय नोनि डिजास्टारनि जे रांमा थाइनो तावैरोनाय रेशन कार्ड या खानाय बीपीएल कार्ड या खानाय हनै जे सिग्रि फाइनाय नो ओका बरनो सोंदि बरनो मा सोंनाय नेओ कि त्रिपुरा सानि हामख्रायनि बागै जे साफाय ना त्रिपुरा सानि सिग्रिनानि बागै जे साफाय तै कायसा कक आं सानानि मथो इसिसा कक सासने वातै जरा बर' फाइ साफायनाय एडिसिनो 1400 कोटी रां रखा 1400 कोटी रां रखा एडिसिनि ईएम सीएम कौनाय रो एमडीसी कौनाय रो रांसावै बागै चाइपेलेला हाहो साव बरनो कायसेनो सोंदि जे निरक 1400 कोटी रां रहबाने बनि सैंक्शन मेमो फुनुकदि हनै मेमो ऑर्डर फुनुकदि जे निरक एडिसिनो रां रहमाने जागाव पाराव कामिओ सैंक्शन मेमो फुनुक फायदि आप्रो जों बिसास खायनाय हनै मा सोंनाय कारण जों बुजिथाय जे कुनु सामं
tabo Koimorani lama samung tangrona hingke boni bagui sensen memu makari sensen memu kari kaki boni samung tangjau Fatwa mado phai chodo sukuti samung tangnani bagui bati prasa hamkrani bagui rang roho khai chakangke BJP ni neta romu suma sunai Jenrok chodo sukuti rang romani no phono bihune apro chung bisas khai tani ke borok chung dibai khaine ni tiprasa khadani bagui chung ulta pulta buskango kok saphainai gante kok salia asun stung chini bobagra ayoglok chung tipramotha ayoglok chung joto tiprasa ayoglok chung Oita hori Jomatiani family ho Karbuta Kalamura bisi Kita ni Jomatiani ho Karbuta Devta Sopi ni family ho Karbuta Sondromani di family ho Karbuta Imran Nero, Imbuta, Ruth Kumari Nero, Imbuta, Onil Mohan Jomatia Nero, Onil Mohan Jomatia Nero, Imbuta, Koimura Bisinengwe, ang support sa naman, ang bumutay Birla Jomatiya, Koimura Bisin President. Tini sa posto Kaimani Bisinengwe, sa Palta Zobatromay, huli sa Sakhalay Mani ba ito, tini success bunta, post family, process buta, sa Maka, sa Mata, sa Bobagrama, Hajarwe, ini Bupati BJP niya kare sini ti pramukhani banar karena kalau kini final dia terus kanus komentar corona ini waktu bang mani bang program bu SOP final dia apa itu kan muka sukses suka banyak